खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ लकसभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि बिसायख'थिया गेजेराव माखासे सानद'सै। बेबादि समावनो चिरां जिल्लायाव दैसा सेराव फबना दोननाय बमा बोखांनो हानायजों लोगोसे साथाम KLO सोद्रोमाफोरखौ हमनो हादों पुलिसआ। बासुगाव पुलिसआ मोनसे फोथायजाथाव स्रोत सुलुंनिफ्राय खौरां मोननानै बासुगाव सहरनि स्टेशन रड ओनसोलनि हटेलाव सिग्रोमनायाव साथाम KLOनि सोद्रोमाफोरखौ हमनो हायो। हमजानाय साथाम KLOनि सोद्रोमाफोरखौ फारियै हेकाइपारानि रबिन बर्मन एबा लंकेश्वर कच एबा लम्बु, गसाइगावनि उत्पल रय उरुफे पंकज कच, नयतामारा फार्स्ट ब्लकनि धनन्जय बर्मन होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय साथाम KLOनि सोद्रोमाफोरखौ लानानै बासुगाव पुलिसआ हरसे सिग्रोमदों। सिग्रोमनायाव बासुगाव टाउननि साखाथियाव थानाय कसुदलानि सम्पाबती दैसा सेराव फबना दोननाय बमा बोखांनो हायो। फैबाय थानाय बिसायख'थियाव बे बमाखौ बेरफ्रुहोनो थाखाय फबना दोनदोंमोन KLOनि सोद्रोमाफोरा होनना सन्देह खालामनाय जादों। काछार जिल्लायाव मोनसे बिखा खामथावना जाथाया जादों। सासे 3 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'आ जिरि दैसायाव गब'नानै जिउ गोमायो। जिउ गोमानाय उन्दै गथ'खौ 3 बोसोर बैसोनि रितिका शुक्लबैद्य होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै गथ'आ न' खाथिनि जिरि दैसा सेराव गेलेबाय दंमोन। बेबादि समावनो गाद्लिनानै दैसायाव गोग्लैलाङो। जायगानि सुबुंफोरा उन्दै गथ'खौ रैखा खालामनो गोबां नाजादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। उनाव पुलिस आरो SDRFनि हानजाया खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिफैनानै SDRFनि हानजाया गोबाव नागिरनायनि उनाव जाथाय जानाय जायगानि 3 किल'मिटार गोजानाव बोखांनो हायो उन्दै गथ'नि गोथै देहाखौ। गोथै देहाखौ बोखांनायनि उनाव काछार पुलिसआ सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव पस्टमर्टामनि थाखाय लानानै थाङो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बरपेटा रडनि साथाम लाइमोना बेकि दैमायाव दुगैनो फैनानै दैयाव गब'ना अबथिरा जिउ गोमादों। मानास माहारियारि हाग्रामाजों नांजाबनाय बेकि दैमायाव दुगैबाय थानाय समावनो साथाम लाइमोन सेंग्राया दैयाव गब'ना अबथिरा जिउ गोमायो। जिउ गोमानाय साथाम लाइमोन सेंग्राफोरखौ फारियै बरपेटा रडनि नर्थ आथियाबारि गामिनि दिप साहा, अभिजित कर्मकर आरो राज साहा होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय मोनानि समाव साथामबो लाइमोन सेंग्राफोरा बिकि दैमायाव दुगैनो फैदोंमोन, नाथाय दुखुनांथाव साथामबो दैयाव गब'नानै जिउ गोमायो। ओनसोलनि सुबुंफोरा जाथाय जानाय जायगानि साखाथियाव AS15L 5825 नंनि हिउन्डाइ इयन साखा खबब्रै गारि बोखाङो। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो क'क्राझार केन्सार हस्पिटालाव गावनि देहाखौ नायजानानै गोजोननाय फोरमायदों बिक्रम दैमारिया। BPF दोलोनि 1 नं लकसभा बियाबनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ देरहासार खालामनो थाखाय BTCनि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया थाद'नाय गैयै खामानि मावनानै गावनि देहाखौ लोरबां मोननानै दिनै क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो क'क्राझार केन्सार हस्पिटालाव गावनि देहाखौ नायजाफैयो। देहा नायजानो फैनानै देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरि आरो गासैबो खामानि मावग्राफोरानो बयखौबो मोजाङै जोथोन लायो होननानै बेबायदि फोरमायो बिक्रम दैमारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।